नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड हेलमेट गाननांगोन, गासैबो नेम खान्थिफोरखौ मानिनानै सालायनांगोन आरो बारा गोख्रैथिजों गारि सालायनो मोननाय नङा। थि खालामनाय जायगायाव गारिखौ पार्किंखौ खालाम। मेडिकेल किट, लोंग्रा दै आरो गारि फाहामनायनि आगजुफोर लाना थां। पिकनिक जानायनि सिगां नोंथांनि थंखौ ओनसोलनि पुलिस थानायाव खौरां हो। इमारजेन्सि हेल्पलाइन नाम्बारखौ सेभ खालामना ला। पुलिस नम्बर 112, एम्बुलेन्स नम्बर 108। गारियाव सिट थानायनि बारा मानसि थिखोनो मोननाय नङा। दावबायारिफोरनि थाखाय मुवा रोगाग्रा गारिफोरखौ बाहायनो मोननाय नङा, जेरै ट्रेक्टर, ट्राक बायदि बायदि। गारि सालायनाय समाव गान दामनो मोननाय नङा। रोजा खुवा एबा अखा हायोब्ला दावबायनो नाङा। सान ओंखारनायनि सिगां आरो सान हाबनायनि उनाव दावबायनो नाङा। बेफोर नेमखान्थिफोरखौ मानिनानै नोंथांमोना सोलिनांगोन। जुदि नोंथांमोना होखानाय नेमखान्थिफोरखौ मानिना सोलियाब्ला गिदिर खैफोदाव गोग्लैनांनो हागौ।